Hello friends, welcome to Bangalore Bodo Church. Today is Good Friday. Now I am showing our church believers. बिथाङा सनितपुर दिखियाजुलि गिदिङै बिथांनि हाबायाव सफैलायदोंसो आरोबाव रंजानाय मोनदों बिथाङा आरो बेजों लोगोसे जोङो मोननो हादों गेमस्रि बिथांखौबो इनायनो रंजानायजों जों आर'नाइजों बरायनानै लायो गोजोनथोंसै आरो बेजों लोगोसे गेमस्रि बिथाङा बाक्सानि नोंथांमोना उदालगुरि बाक्सा थांफ्रांलायलाङो आंना बिखुनजोआ उदालगुरिनि बेजों लोगोसे आरोबाव मिथि बिथांखौबो खावलायनाय थाबाय बिथाङा कार्बि आंलंनि हादं इनायनो रंजानाय मोनदों बड'लेण्डनि खना-खनानिफ्राय जों सफैजोबथारदों सा खोला सानजा सोनाब आरो बेजों लोगोसे जोंहा सासे दंबावो क्रिस्ट'फार बिथाङा गसाइगावनि आंनि हिन्जावनि गामिनि साबायखर थाबाय दानिया फैदो लोगोफोर जोंनि बर' हारिनिनो एक्ट्रिस मिथि नार्जारी बिथांनि रैसुमै गोदै रावजों खननाय दोंसे मेथाइखौ जोङो खोनासंदोनि This was
जोंहा फैगोन सानदेआव बे लोगोफोर दानिया गिर्जानि प्रग्रामा जोब्बाय बेयाव सोर सोर एटेन्ड जाफैदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो नै दानो बाहेरायाव थानानै दिन्थिलांनाय जासिगोन नोंसोरो नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेयो जाहैबाय BBC चार्च बेंगलरनि गिर्जा बियो एभरि सानडे 8:30 चार्ज जायो गाइस नोंथांमोना फैनानै जइन जाफैनो हागोन नायदिनै ओंखारबोगासिनो दङ फैगासिनो दङ नै मुंदांखा बर' हारिनि एक्टर एक्ट्रेसफोरखौबो नुगोन फैगासिनो दङ ओरैहाय नायलांबाय था नै नायलांबाय थादो दा चार्जआ गबाय नालाय जोंनि सारा fíjate no más para hola दा आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय थेंक इउ लोगो मोनलायनायनि थाखाय बिथांखि ब्लग चेनेल दे गोबां धन्यबाद दे बिथांखौहाय ओरैबायदि गोलाव नुयो दानियाखौहाय आं सिनबोदों दा भिडिअ नायोब्ला ओरैबायदि गोलाव नुखायो नङा गोलावमोन आं सिनबोदोंसो सिदिखामोन आं बिराद 4 इन्सिमोन माब्लाबाबो सानफेराखै बिदि लोगो मोनगोन सानैहाय फाइनालि लोगो मोनबाय आरोना मारै मोनदों गोजोननाय थाबाय बिराद मोजां मोनदों नोंखौ लोगो मोननानैहाय इसिबां नायो भिडिअआबो मानसिखौनो नुवाखैमोन आरो आसा खालामदोंमोन सानसे जों थांनानै नुहराखै होननानै नाथाय बाथौयाव दङना बाहायबो दङब्ला दाउलायाबो बिदै दैयो दाउलाया प्लास्टिक दै गाहाय गेमस्रि दैमारि मेडाम आरो मिथि नार्जारी मेडाम लोगोसे मेहेर वारि इउटुबार्स बिथांखौ जोंबो लोगो मोनफैबाय गाइस दायो नै खालामायसै फाइनालि जोङो नै गाहायाव फैबाय ओरैबायदि गरमखा बिथांखि ब्लग चेनेल आदानि चेनेलखौ बयबो नायदो आरो दिल्लीनि बा बेंगलरनि मोजां जायगाफोरखौ लाबोबाय थानो हायो माथो आदाया एथ' मोजां लाबोनो हायो आंबो थांनोसो बाबाय दा गाबोन थांनांसिगौ बेरायबायनो मोजां मोनदों दा फैनानै मोजां मोनदों थांनो बादोंमोन आङो वान्डारलेन्ड थांगोन औ दा थांसै